दिनै 4 जुलाइ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोन फुंबिलि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय एबा खौरांगिरि मानगोनां नोंथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै जोङो माखासे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय एबा सनितपुर जिल्लानि माखासे आथिखाल सोलिफुबाय थानाय जेंना एबा बिटिआर गोजोन गोरोबथा दफा मावफुंनायनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंथिनो थाखाय दिनै नोंथांमोनखौ खौरांगिरि नोंथांमोनखौ हांख्रायनानै प्रेस मिट मोनसे हांख्रायनाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि मानगोनां आदिम स्वर्गीयारि बिथां, बाहागो लानो हादों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी बिथां, सादिकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि अनसुमा ब्रह्म बिथां, क'क्राझारजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथां आरो खौरांगिरि लोगो नोंथांमोन। दिनै जि बर'फोरनि सोमावसारनाय आलादा रायजो बड'लेण्ड, बे आलादा रायजो बड'लेण्ड मोननांगौनि थाखाय दुलाराय बर' माहारियाव जि मोनसे सोमावसारनाय गणतान्त्रिक भाबै सोमावसारनाया जादोंमोन। दा बै सोमावसारनायाव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्रायबो बै समाव मैखोमै बाहागो लाबोदों आरो दिनैबो बाहागो लादों। दा मालाबाबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बर'फोरनि मोनफ्रोमबो सोमावसारनायाव खम जाबोफेराखै आरो बेनो बिदिन्थि जे बोखावजायै सनितपुर जिल्लानिफ्राय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जि 534सा सुबुंफोरा गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानो गोनां जादों। बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बिथांमोना बर' हारिनि थाखाय त्याग होलांबाय। आं बै मुंख्लं बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरदों। दा दिनै बर'फोरनि गेजेराव बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो BKWAC एकर्ड जाबाय 1993 मायथाइयाव। जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरा बे सोमावसारनायनि जि मोनथाय फिथाइ बेयाव जों थालांबाय। 2003 मायथाइयाव 1996 मायथाइनिफ्राय जि BLTफोरनि सोमावसारनाय, बे BLTनि सोमावसारनायावबो सनितपुर बिश्वनाथ जिल्लानिफ्राय मैखोमै बाहागो लादों। गोबां BLT सोद्रोमा बिथांमोना बाहागो लादों, रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो BTC सुक्ति जाबाय 2003 मायथाइयाव। बे BTC सुक्तिनि गेजेरजोंबो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा दिनै जोङो बड'लेण्डआव हाबनायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जाबाय। फिन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB आरो बर' माहारियारि आफादफोरनि जि थामथि खोलोबनि सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFB, UBPO, आसाम सरकार आरो भारत सरकारखौ लानानै बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंबो दफायाव लिरनाय बायदियै 3.1 दफानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मैखोम बर' गामि थानाय बै ओनसोलफोरखौ बड'लेण्डजों दाजाबनानै बड'लेण्डआव सोसननायनि जि बाथ्रा आरो 6 दाननि गेजेरजों कमिसन दानानै होदों। बे 6 दाननि गेजेरजों कमिसननि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मैखोम थानाय बर' एबा ट्राइबेल एरियाफोरखौ कमिसननि गेजेरजों सोसननानै बड'लेण्डआव बोजबनानै लानाय आरो बिनि जि BTCआव हाबखांनायनि उनाव जायफोर बर' गामिफोरा थालांगोन, बै गामिफोरखौ BKWACनि गेजेरजों जि राजखान्थि मोनथाय बेखौ होनायनि बाथ्रा। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु सुक्तिकारि आरो सुक्तिकारि हिसाबै बे बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आबुङै मावफुंजोबनांगौनि थाखाय दिनै मोनफानि उनाव मोनफा दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै सानहर खामानि मावबाय थादों आरो दिनै बे लेखायैनो 3.1 दफानि जि गामि हाबनाय बेखौ नोजोर लाखिनानै दिनै आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा
2022 मायथाइनि 22 जानुवारियाव गहपुराव बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फार्स्ट फेजनि थाखाय 60टा गामिखौ बिटिआरआव सोसननाय जागोन हलंगिसिम बेबायदि बुंनाय लेखायै बिथाङा दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय 60टा गामिखौ फार्स्ट फेज हिसाबै बिथाङा सोसननानै लाबाय आरो बे सोसननायनि गेजेराव सनितपुर जिल्ला हिसाबै दिनै 18टा गामिया बिटिसिआव हाबनानै फैबाय आरो बेबायदिनो हाबखांनायनि उनाव जि जोंनि गणतान्त्रिक मोन्थाय बिटिसिनि जि 5थि खोलोबनि जि बिसायख'थि बै 5थि खोलोबनि बिसायख'थियाव जों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्रायबो बेयाव भट होनो थाखाय जोङो अधिकारखौ जोङो मोनजेनबाय गिबि खेब सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय दा बे जोंनि थाखाय खाफाल गोनां दा नाथाय दिनै जोङो बे भट होनो मोनखांनायनि उनाव जि आद्रा थाबावनाय गामिफोर दङ जोंहा गासै सनितपुर हिसाबै 665नि बारा गामिफ्रा दिनै जोङो साबमिट खालामनानै दोनदों कमिसननिसिम आरो जोंनि मिथिनायाव कमिसना सिएमनिसिम फाइलखौ गथायनानै होबाय दा दिनै 665नि बारा गामिनि गेजेराव दिनै 18टा गामिया जोङो फार्स्ट फेजआव हाबजेननानै दिनै गणतान्त्रिक जि भट अधिकार जों बेखौ गिबि खेबनि थाखाय मोनजेनबाय आरो आद्रा थानाय गामिखौ जोङो बोरै सर्ट पिरियडनि गेजेराव जोङो बड'लेण्डआव सोसननो हायो बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु एबसुजों जोङो कनसाल्ट खालामनानै जोङो बेखौ खामानिखौ मावबाय थादों दा बेनि गेजेरावनो जोंनि सानैसो सनितपुरनिफ्राय जि सकस लिडारफोर जायफोरा खुनु जाति थैनाय थांनायजों सोमोन्दो गैया जाय बिथांमोना एकर्डजों खुनु रिलेटेड गैया जाय बिथांमोना बर' हारिनि जौगानायनि थाखाय मालाबाफोर खामानि मावफेरनाय बेबायदि जोङो बेबायदि गोख्रों मावनाय जों नुवाखै दा बैबायदि दैदेनगिरि बिथांमोना दिनै सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ लानानै दिनै जोंनि सरल रायजो राजाफोरखौ लानानै दिनै गोनो गोथो मोनसे लामाजों लांनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों दिनै जोंनि सनितपुरनि जि सानैसो सकस लिडार बिथांमोना सिगाङाव थानानै जिबायदि जोंनि साधारन सुबुंफोरखौ लानानै सनितपुराव आरो बिश्वनाथ जिल्लाया बिटिआरआव हाबला बियो जानाय नंला जोङो BKWACआव थानांसिगौ आरो जों सनितपुर बिश्वनाथ जिल्लाया BKWACआवनो जोङो थागोन बेबायदि बाथ्रा बुंनानै दिनै रायजो राजाफोरखौ गोनो गोथो मोनसे लामाजों लांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो गोख्रोङै खावलायगोन जे बिथांमोना बिटिआरआव गामि सोसननायखौ लानानै खुनु कमप्रमाइस जाहाथे खालामा आरो जों मालाबाबो कमप्रमाइस खालामबोआखै जिहेतु सुक्तिकारि हिसाबै NDBबो दङ UBPO दङ एबसु दङ गाहायै दा दिनै बै एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायावसो दिनै बड'लेण्डआव जोङो जेसेबां हायो बेखौ जोङो बड'लेण्डआव गामिफोरखौ सोसननो नाजानायासो जोंनि दैदेनगिरिफोरनि गुबै थांखि जानांगौ एबा खामानि जानांगौ नाथाय बिनि सोलायै जोङो जोंनि मेन एजेन्डानिफ्राय एरायनानै जोङो मोनसे गोरलै मोनसे राहायाव आवगायलांनायखौसो दिनै जोङो नुनो मोनदों मानोना जोंनि सिमाङा आलादा रायजो बड'लेण्डमोन आलादा रायजो बड'लेण्डनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गणतान्त्रिक भाबै गोगोमै सोमावसारबोदों NDBफोराबो दिनै 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै हाग्रा बंग्रा थानानै दिनै बर' जातिखौ रैखाथि होबोदों आरो आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखायनो बिथांमोनाबो गावनि जिउखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोदों दा दिनै बे समाव आलादा रायजोनि सोलायै दिनै बिटिआर एकर्ड जादों बे बिटिआर एकर्डनि जि मर्यादा एकर्ड दफा मावफुंनायनि जि मर्यादा बेखौ दिनै मावनायनि अनगायै जोंनि सानैसो सकस लिडारफोरा दिनै लामा ससेयाव हाबनानै दिनै जोंनि सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि मेन एजेन्डाखौ बोथ्रोदलांनो नागिरनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों जोङो माब्लाबाबो BKWACनि थाखाय बाथ्रा बुङाखै जोङो जेब्लायबो बड'लेण्डआव थानायनि बाथ्रा बुङो आरो बड'लेण्डआव हाबनांगौनि थाखायनो दिनै जोङो सनितपुर जिल्लानिफ्राय बे 534 फार्स्ट फेजनि सोमावसारनाया मुंख्लं जादों आरो NDBफोरनिफ्राय मुंख्लं जादों BLTनिफ्राय मुंख्लं जादों गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय मुंख्लं जादों रायजो राजाफोरा सोरबा बुजादों सोरबा बेंगुरा जादों सोरबा बुख्रुब जादों दा बैफोरबायदि सेक्रिफाइस खालामनायनि उनाव दिनै जोङो गावनि एजेन्डानिफ्राय दोरोदलांनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव जागोन दा बेनिखायनो जोङो खावलायदों
जोङो मालाबाबो BKWACआव जों सनितपुर हिसाबै थानायनि बाथ्रा गैया। जोङो बिटिआरआव थागोन, बड'लेण्डआव थागोन, जोङो 6 सिडुलाव थागोन आरो बे 6 सिडुलाव थानांगौनि थाखाय जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर आरो जिखुनु आफादानो जायाथों मानो दिनै बिनि थाखाय खामानि मावनांगौ। बिनि थाखाय जोङो बिटिसि सरकार, आसाम सरकारखौ नारसिननांगौ आरो थाबैनो बे मोनसे मेन जोंनि जि इस्यु 3.1 गामि सोसननाय बे हाबाफारिखौ फोजोबनांगौ होनना जों खावलायगोन आरो बेनि गेजेरजोंनो दिनै जोङो खावलायनो नाजागोन मानगोनां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों खावलायगोन आरो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांखौबो जों खावलायगोन जाहाथे 6 बोसोर बारलांबाय बिटिआर एकर्ड जानाया। दा बे 6 बोसोरनि गेजेरावबो दिनै आबुङै बे गामि हाबनाय गामि सोसननाय खामानिफोरा जायाखै। दा बेखायनो थाबैनो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि आद्रा थाबावनाय जायफोर गामिफोर दङ बै गामिफोरखौ बड'लेण्डआव सोसननांगौनि थाखाय जिहेतु दायो 1 बोसोरनिफ्रायनो जोंनि कमिसना जायखौ आसाम सरकार, भारत सरकार दानानै होदोंमोन 6 दाननि गेजेराव कमिसननि गेजेरजों गासैबो कन्टिगुवास थानाय बर' गामिफोरखौ बड'लेण्डआव सोसननायनि बाथ्रा। नाथाय दिनै 1 बोसोर बारलांबाय, कमिसना दिनै जिरायनानै दङ। दा बेखायनो जोङो आसाम सरकारखौ खावलायगोन, गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायगोन जे थाबैनो कमिसनखौ रिफर्म खालामनानै दाफामफिननानै जाहाथे थाबैनो कमिसननि गेजेरजों आद्रा थाबावनाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामिफोरखौ बड'लेण्डआव सोसनजोबनांगौ आरो फैबाय थानाय जि बिसायख'थि बेयाव जोङो 100% सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बड'लेण्डआव भट होनो मोननायनि खाबुखौ खालामनानै होनांगौ। जों बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो खावलायबाय। लोगोसे BKWACनि बाथ्रा, BKWACआ बे इलेक्सन नांगौनि दायफोर गामिनिफ्राय थांगौसिमबो खालाम। दा बे मानगोनां आसामनि गिबि डक्टर बिश्व शर्माखौ जोङो खावलाय जाहाथे थाबैनो BKWACनि थाखायबो इलेक्सन खुंनांगौनि थाखाय जाहाथे पूर्ण कमिसननि दाफुंनानै होयो बेखौ जोङो खावलायगोन आरो जि कमिसननि जि 1 बोसोरनिफ्राय कमिसनखौ जिहेतु आसाम सरकारा गारनानै दोनदों एबा खुनु मोनसे कमिसननि जि एक्टिभिटिसखौ दोनथ'दों बेखौ रिएक्टिभ खालामफिननानै कमिसननि गेजेरजोंनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामि हाबनायनि थाखाय जिफोर गामिफोरखौ सोनांगौ बाउन्डारि कमिसननि गेजेरजों आबुङै मावफुंजोबनांगौनि थाखाय जोङो खावलाय आसाम सरकारनिसिम बेखिनिखौ जोङो बुंबाय। मानोना